बे लामा लामा जौ लोंनाय बेदर सावनाय बेफोरखौ जोङो होबथानो नाजाबोदोंमोन आरो बेखौ गुरै रावैनो बन्द खालामनो नाजादों। नाथाय बिथांमोना जायफोरा बेखौ मानियाखै, गुरै रावखौ मानियाखै, बेखौ लामा लामा लोंनाय फरायसाफोरखौ जोङो एसे गोख्रों राहा लानायबो जादों। दा बिनि खिथेरावनो सानथामनि उनाव मैया सानब्रै हरब्रै मोनायाव बेहाय फैनानै 12टा साराय 12टायाव जोंनि मावथिफ्रा न'आव थांफिननाय समाव बेवहाय बराबाजार दालाइ एबसुनि मावख'आव सा 8 बिबानगिरिफ्रा दङमोन। बेवहाय फैनानै अफिसखौ बुख्रुब-बुख्राब खालामबाय। लोगोसे बेवहाय जोंनि सानै मावथिखौ गोब्राबै बुनानै गालांदों। दा बेखायनो दिनै नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों, खौरांनि गेजेरजों जोङो फोसावदों जाहाथे जोङो गोख्रों राहा लानाय जागोन। बिनि सायाव जोङो जायफ्रा एबसु अफिसखौ एटाक खालामदों, एबसु अफिसखौ गाग्लोबदों, बिनि 1%बो आसुगुर गावगासिबो जोङो रेहाय खालामनाय जानाय नङा। दासिम साबा हमबाय। बेवहाय जेसेबांसिम फैदोंमोन 100-200 जन जेसेबां फैदोंमोन गासिबखौबो एरेस्ट खालामहोनाय जागोन। बिनि थाखाय जोङो गोख्रोङै जोंनि बिफानफोरखौ, पुलिस बिफानखौ जोङो खावलायनाय जागोन। आरो जोङो बेखौ गोरलै लायाखै। दुलाराय बर' फरायसा आफादनि मावख'खौ बुख्रुबलायनो हानाय सोर गोहो होखो बिसोरनो? दा बेनिखायनो बेयाव सिङाव जायफोर थुनज्लायग्रा दङ बिथांमोनखौबो सांग्रां जानो थाखाय खावलायबाय। जोङो खोनादों बेवहाय जास्ट 2-3 मानसिफ्रा फैनानै बेखौ एक्सनखौ मावबाय, नाथाय सिङाव बेवहाय थुनज्लायग्रा मानसिफोर दङ, बिसोरखौ थुलुंगा होग्रा मानसिफोर दङ। बिथांमोनखौ खावलायबाय। जोङो बे जि थासारि खालामदों, जोंनि लामा लामा जोंनि लाइमोनफ्रा लामा लामा जौ लोंनायखौ जों होबथादों, अमा बेदर सावनानै फाननायखौ होबथादों, जौ लोंनायखौ होबथादों। बेयो जोंनि थाखाय नङा, समाज फोसाबनायनि थाखाय। नोंनि फिसा, आंनि फिसा, बयनिबो फिसाया मोजां थासारिजों मेला मोनजानांगौनि थाखाय, मेलायाव बेरायनो खाबु मोननांगौनि थाखाय बे थासारिखौ मोजां खालामनोसो जोङो नाजादों। बेयाव रावखौबो बुख्रेबनो थाखाय, रावखौबो बुनो थाखाय जोङो बेवहाय मेला खुंहोआखै। दा बेखायनो जोङो खावलायबाय, जोंनि थासारिफोरखौ मोजां खालामनांगौनि थाखाय जों बेफोर राहाफोरखौबो लानाय जादों। दा उननि समाव जिफोर थासारि फैगोन बिनि थाखाय जाहाथे जोङो दायनिगिरि जाया बेखौबो खावलायबाय। दिनै बर' बाजाराव जादों, गासिबो मेला कमिटिखौ जों खावलायबाय बेबायदि बेदर फाननाय, बेदर सावनानै फाननाय, जौ फाननाय बेखौ टटेलि बन्द खालामनांगोन। नङाबा बिनि सायाव जोङो बिफानारियै बा जोङो बेवहाय रायजो राजाफोरनि गेजेरजों जोङो मोनफ्रोमबो मेला कमिटिखौ जोङो जि पारमिसन मोनो बेखौ जोङो केन्सेल खालामहोनायनि थाखाय खामानि मावगोन। बिजनि दख'रा एबसुनि सिङाव नैबे बर' बाजार दालाइ दुलाराय बर' फरायसा आफादनि मावख' बेखौ थांनाय मोनानि 12:30सोआव 100निफ्राय 200सोनि गेजेराव जौ फेनानै फैनाय माखासे लाइमोनफ्रा फैनानै अफिसखौ बुख्रेबदों आरो बिनि चेयार टेबोल गासिबो बुख्रुबलांदों। दा बेवहाय जोङो महालया मेला सोलिगासिनो दङ, फुजा आरो मेला 2 तारिखनिफ्राय लानानै 6 दिनैसिम बे महालया फुजानि मुङाव मेला सानबानि थाखाय। दा बियो 2 तारिखनिफ्राय सोलिगासिनो दङ आरो जोङो बिजनिनि माहारि आफादफोरा, जर'खायै दुलाराय बर' फरायसा आफाद, बिजनि दख'राया आरो गासै दालाइ आफादफोरा बेखौ गोख्रोङै नोजोर होनाय जादों। बेवहाय जाहाथे समाज बेरेखा हाबाफ्रा जाया, जौ लोंनाय, जौ फाननाय बायदि थासारिफ्रा जाया, बिनि थाखाय जोङो गोख्रोङै नोजोर होबाय थादों। आरो बेवहायनो जोङो नुबोदों सिगां बोसोरनिफ्राय बर' बाजार महालया फुजानि नामै जि मेला दङ, बेवहाय लामा लामा बेदर सावनाय फाननानै बेहाय राजा लामा सेर सेराव लाइमोनफोरनि, उन्दै उन्दै लाइमोनफोरनि, हाइ स्कुल फरायनाय, कलेज फरायहांनाय, हायार सेकेन्डारि फरायनाय लाइमोनफ्रा बेवहाय बेदर सावनाय लांनानै जौ लोंनानै बेवहाय थासारिखौ गाज्रि खालामबोबाय थानाय जादों। आरो बेखौनो जोङो बिजनि दख'रा एबसु आरो गासै दालाइ आफादा, लोगोसे माहारि आफादा जयै ओंखारनानै बे लामा लामा जौ लोंनाय, बेदर सावनाय बेफोरखौ जोङो होबथानो नाजाबोदोंमोन आरो बेखौ गुरै रावैनो बन्द खालामनो नाजादों। नाथाय बिथांमोना जायफोरा बेखौ मानियाखै, गुरै रावखौ मानियाखै, बेखौ लामा लामा लोंनाय फरायसाफोरखौ जोङो एसे गोख्रों राहा लानायबो जादों। दा बिनि खिथेरावनो सानथामनि उनाव मैया सानब्रै हरब्रै मोनायाव बेहाय फैनानै 12टा साराय 12टायाव जोंनि मावथिफ्रा न'आव थांफिननाय समाव बेवहाय बराबाजार दालाइ एबसुनि मावख'आव सा 8 बिबानगिरिफ्रा दङमोन। बेवहाय फैनानै अफिसखौ बुख्रुब-बुख्राब खालामबाय। लोगोसे बेवहाय जोंनि सानै मावथिखौ गोब्राबै बुनानै गालांदों। दा बेखायनो दिनै नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों, खौरांनि गेजेरजों जोङो फोसावदों जाहाथे जोङो गोख्रों राहा लानाय जागोन। बिनि सायाव जोङो जायफ्रा एबसु अफिसखौ एटाक खालामदों, एबसु अफिसखौ गाग्लोबदों, बिनि 1%बो आसुगुर गावगासिबो जोङो रेहाय खालामनाय जानाय नङा। दासिम साबा हमबाय। बेवहाय जेसेबांसिम फैदोंमोन
100-200 जन जेसेबां फैदोंमोन गासिबखौबो एरेस्ट खालामहोनाय जागोन बिनि थाखाय जोङो गोख्रोङै जोंनि बिफानफोरखौ पुलिस बिफानखौ जोङो खावलायनाय जागोन आरो जोङो बेखौ गोरलै लायाखै दुलाराय बर' फरायसा आफादनि मावख'खौ बुख्रुबलायनो हानाय सोर गोहो होखो बिसोरनो दा बेनिखायनो बेयाव सिङाव जायफोर थुनज्लायग्रा दङ बिथांमोनखौबो सांग्रां जानो थाखाय खावलायबाय जोङो खोनादों बेवहाय जास्ट 2-3 मानसिफ्रा फैनानै बेखौ एक्सनखौ मावबाय नाथाय सिङाव बेवहाय थुनज्लायग्रा मानसिफोर दङ बिसोरखौ थुलुंगा होग्रा मानसिफोर दङ बिथांमोनखौ खावलायबाय जोङो बे जि थासारि खालामदों जोंनि लामा जोंनि लाइमोनफ्रा लामा जौ लोंनायखौ जों होबथादों अमा बेदर सावनानै फाननायखौ होबथादों जौ लोंनायखौ होबथादों बेयो जोंनि थाखाय नङा समाज फोसाबनायनि थाखाय नोंनि फिसा आंनि फिसा बयनिबो फिसाया मोजां थासारिजों मेला मोनजानांगौनि थाखाय मेलायाव बेरायनो खाबु मोननांगौनि थाखाय बे थासारिखौ मोजां खालामनोसो जोङो नाजादों बेयाव रावखौबो बुख्रेबनो थाखाय रावखौबो बुनो थाखाय जोङो बेवहाय मेला खुंहोआखै दा बेखायनो जोङो खावलायबाय जोंनि थासारिफोरखौ मोजां खालामनांगौनि थाखाय जों बेफोर राहाफोरखौबो लानाय जादों दा उननि समाव जिफोर थासारि फैगोन बिनि थाखाय जाहाथे जोङो दायनिगिरि जाया बेखौबो खावलायबाय दिनै बर' बाजाराव जादों गासिबो मेला कमिटिखौ जों खावलायबाय बेबायदि बेदर फाननाय बेदर सावनानै फाननाय जौ फाननाय बेखौ टटेलि बन्द खालामनांगोन नङाबा बिनि सायाव जोङो बिफानारियै बा जोङो बेखाय रायजो राजाफोरनि गेजेरजों जोङो मोनफ्रोमबो मेला कमिटिखौ जोङो जि पारमिसन मोनो बेखौ जोङो केन्सेल खालामहोनायनि थाखाय खामानि मावगोन ओंखायनो जोङो फुजा होदों इसोरखौ गाबज्रिनो थाखाय जोङो बयबो फुजा होयो इसोरखौ मोननो थाखाय लोगो मोननो थाखाय मोजां बोर मोननो थाखाय नाथाय दिनै जोङो फुजानि नामाव मेला खुंनानै जि जोङो इसोरनि बोर मोननांगौ नाथाय जोङो दिनै सावसो मोनगासिनो दङ जोङो दिनै गोथारनि थाखाय फुजा होबाय बेवहाय मेला लाफानानै जोंनि थासारिफोरखौ गाज्रि खालामनानै लाबाय जोङो समाज बेरेखा हाबा जाबाय बेवहाय बेखायनो बिनि फारसे गोख्रों नोजोर लाखिनो थाखाय साफ्रोमबो समाजनि सानसुमै रायजो राजा नोंथांमोनखौ खावलायबाय आरो मोनफ्रोमबो माहारि आफादनि बिबानगिरि नोंथांमोनखौ खावलायबाय जोंनि समाजनि गासैबो सानग्रा मोजां सानग्रा बिथांमोनखौ खावलायबाय जाहाथे मोनफ्रोमबो मेला कमिटियाव नोजोर होगोन बेवहाय दुलाराय बर' फरायसा आफादनिल' बिबान गैया साफ्रोमबो बर' लाइमोनफ्रा साफ्रोमबो बर' रायजो राजाफ्रा बेवहाय बिबान दङ बेनि थाखायनो उननि समाव गोख्रों नोजोर होनानै मोनफ्रोमबो फुजानि नामै मेला खुंनायफोरखौ जोङो मोजां खालामनो थाखाय खावलायबाय आरो उननि जि थासारिफोर फैगोन बेवहाय बयखौबो गसंथानो थाखाय खावलायबाय जायफोरखौ जोङो सिनायदों बिसोरखौ एफआइआर होनाय जाबाय बे एफआइआरनि एगेन्स्टआवनो पुलिसा एरेस्ट खालामगोन आरो बेवहाय जोङो जायफ्रा एरेस्ट खालामजागोन बिथांमोननि बिमा बिफानि खाथियावबो निमाहा बिदों बेवहाय जोङो रावखौबो निमाहा होनाय नङा खारन बिसोरो एबसुखौ गाग्लोबनाय माने बर' हारिखौ गाग्लोबनाय जादों बेनिखायनो जोङो जायफ्रा एबसु अफिसखौ गाग्लोबबाय एबसुनि मावथिफोरखौ एटाक खालामबाय बुबाय बिथांमोनखौ जों 1%बो रेहाय होनाय नङा बेखायनो नोंथांमोना जाहाथे गावनि गथ' गथायफोरखौ मोजाङै बुजायनानै लाखिगोन जायफोरा फुजा मेलायाव बेरायहैयो बिथांमोना जाहाथे जायफोर लाइमोनफ्रा बेरायहैयो बिसोरो जाहाथे बेवहाय थांनानै जौ लोंहैया अमा बेदर सावनाय जाहैया समाज बेरेखा हाबा मावहैया मेलायाव बेरायदों मोजाङै बेरायनानै थां माबा बायनांगौबा बायनानै लां जाहाथे लामा सामा लोंनाय जानाय बेबायदि समाज बेरेखा हाबानिफ्राय गोजानाव थायो बिनि थाखाय साफ्रोमबो दिथागिरिया गावनि गथ' गथायफोरखौ मोजां बोसोन होनानै दिथा होनानै लांनो थाखाय जोङो खावलायबाय जाहाथे जोंनि समाजा बारानिफ्राय बारा गुबुंले जाया बेखौ दानिफ्रायनो जोङो थिग खालामनांगोन नङाबा जोंनि इयुन जोलैफ्रा जोंनि उन्दै उन्दै गथ'फ्रा जोंनि फिसाफ्रा देरबोगासिनो दङ गाबोन जोंनि गथ'फ्राबो बिनि थासारियावनो भुगिनो गोनां जागोन बेखायनो जि सम मोनदों बेवहायनो जुदि दानि थासारियावनो जों फोजोबखायाबा बे समाजा मोजां लामाथिं फैनाय नङा ओंखायनो जोङो नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों साफ्रोमबो समाजनि सानसुमै आफादफोरनि दैदेनगिरि रायजो राजा लाइमोन गोहो नोंथांमोनखौ जोङो जयै बे समाज बेरेखा हाबानि हेंथायै राव होनो थाखाय जोङो खामानि मावनो थाखाय नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों खावलायहरनाय जाबाय। बाजाज बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां सेरफांगुरि बाजाज श'रुमा फुजा 2024 धामाका अफार होगासिनो दं। क'क्राझार जिल्ला सेरफांगुरियाव थानाय फुंखा एन्टारप्राइज बाजाज श'रुमा सेप्तेम्बरनिफ्राय 30 अक्ट'बर फुजा 2024 धामाका अफारनि खाबुफोर होगासिनो दं। नोंथांमोना सेरफांगुरियाव थानाय फुंखा एन्टारप्राइज बाजाज श'रुमाव खुंफुंजानाय फुजा धामाका अफाराव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन। रायजो राजाफोरनो फुंखा एन्टारप्राइज बाजाज श'रुमा लाबोनाय अफारफ्रानो जाबाय 5 लिटार पेट्रल फ्रि प्रेसार कुकार फ्रि हेलमेट एक्सचेन्जनि एभेलेबल लोगोसे केस होनानै बाइक बायगिरिफोरनो 1000 रां केसबेक हरफिननाय जागोन आरो बाइक बायगिरिफोरनो फ्रि लटारि कुपनबो हरनाय जागोन। बे लटारि कुपनाव जाखाङोब्ला वाशिं मेसिन
रेफ्रिजारेटर, एन्ड्रइड टिभि, स्मार्ट वाच आरो एन्ड्रइड फन बेफोर मोनबा प्राइसफोरखौ मोननो हागोन। नोंथाङा आबुङै मिथिबावनो थाखाय 6003817191 9101598021 आरो 9101547892 जानबुं नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन।